नंगौ बे समाव क'क्राझारनि बेन्दोआव थानाय साइ स्टेडियाम बे सोरखारनि बानजायनाय लोब्बा लाखिनानै मोनसे खालामनाय बे थांनाय बोसोर आबुं जाबाय आरो बे आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानै मोनसे गोजोननि थाखाय मान बावनाय साबायखर बावनाय बे हाबाफारिखौ नैबे रोजा रोजा सापर्टार बिथांमोना बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोनदों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय दैदेनगिरिजों लोगोसेनो इउ पिपिएल राजखान्थि हानजाखौ मदद होग्रा मददगिरि बे मददगिरिफोरा बे जायगायाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों गासैबो ओनसोलाव साबायखर बावनाय हाबाफारि बे हाबाफारियाव लोब लोब बाहागो बे हाबाफारियावनो जोङो बेवहाय गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे बिटिआर गोहोआव फैनाय राजखान्थि हानजानि दिनै 3 बोसोर आबुं जाबाय आरो 3 बोसोर आबुं जानायखौनो लोब्बा लाखिनानै दिनै आरो बे हाबाफारिखौ लानायखौ जों नुनो मोनदों बे समावनो नोंथांमोना बिटिआरनि खुंगिरि मानगोनां प्रमद बर'निफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो बे समाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन हाबाफारियावनो बाहागो लानायखौ नुनो मोनदों बिटिआरनि खुंगिरि मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे बेवहाय बिटिआरनि इएम बिथांमोनाबो बे हाबाफारियावनो बाहागो लानायखौ नुनो मोनदों आसामनि मन्त्रि केबिनेट मन्त्रि बिथां अशोक सिंघाल बिथाङाबो बे हाबाफारियावनो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानायखौ नुदों हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे समाव आरो लोब लोब रायजो राजाफोरनि मददजों दिनैनि जे गोथार हाबाफारि बे हाबाफारिया बे समाव आङो मिथिनो थाखाय आसामनि बिथां इउजिफ ब्रह्म दं बिथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन बे सार दिनै नोंथांमोना बे हाबाफारिखौ दिनै बे समाव नोंथांमोना बे जायगायाव लादों मा मेसेज होगोन सार थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बर' गोरोबथा जालांदोंमोन गोजोननि गोरोबथा होननानै बुंनाय जादोंमोन बे गोरोबथाखौ खालामनायाव दानि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जे सिमां सा सानजा भारताव गोजोन लाबोनायनि बेनिनो गिबि आगान हिसाबै बेखौ जाफुंसार होनाय जादोंमोन लोगोसेयैनो बिथांनि सरकाराव नखर मन्त्रि हिसाबै खामानि मावनाय अमित शाहनि दैदेननायाव बे गोजोन गोरोबथाया जाफुंसार महर मोननो हादोंमोन बै समाव आसामनि गिबि मन्त्रिया सर्बानन्द सन'वालमोन बिथाङाबो आसामनि बिथिंनिफ्राय गिबि मन्त्रि हिसाबै जिबादि हाबाफारि लानांगौ जेरै मदद होनांगौ होनानै बे गोरोबथाखौ जाफुंसार होदों आरो बै समावनो दानि आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांजोंनो सासे मन्त्रिमोन बिथाङा जोंजों थाफानानै खाथियाव थाफानानै अरायबो लामा दिन्थिनानै गोजोन गोरोबथाखौ जाफुंसार जाहोदोंमोन दा बिनि बिजाउन हिसाबै बिटिआरआव दिनै गोजोन फैबाय दिनै प्राय 80,000सो मानसिफोरनो हा राननो हानाय जाबाय एनडिएफबि केडारफोरनि रिहेबिलिटेसना प्राय जोब्बाय एसेल'सै बाखि आरो मुंख्लंफोरनो रिहेबिलिट माने एक्स ग्रेसिया होनाय बेबो जालांगासिनो दङ आरो बेजोंनो लोगोसेयैनो जोंनि लामा स्कुल भारতৰ যিবোৰ নেতা আৰু অসমৰ যিবোৰ নেতাই বিটিআৰ অঞ্চলত শান্তি স্থাপনৰ ক্ষেত্ৰত নিৰ্বাচনী উনাवहाय বলিষ্ঠ পদক্ষেপ লৈ পেলাই এইটো সফল কৰি তুলিছে সম্ভৱ কৰি তুলিছে এইসকলক বিটিআৰবাসী ৰাইজৰ হৈ আমি ধন্যবাদ দিয়াটো প্ৰয়োজন বুলি ভাবি আমি থেংকছ গিভিং আৰু ধন্যবাদ দিয়া এটা কাৰ্যসূচীৰে আমি নৰেন্দ্ৰ মোদী অমিত শ্বাহ আৰু ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মালৈ আমাৰ অঞ্চলৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ
मोखांजों मोखां नायलायनो हायामोन फोथायलायनो हायामोन बे परिबेखौ जों गोजान होनाय बेनि बदलै जोंहा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव लोगोसे जिरायलायनानै लोगोसे खामानि मावलायनो लोगोसे सावरायलायनो बेबायदि मोनसे परिबेख लाबोनो हाबाय आरो मोनसे जाति गुबुन जातिखौ फोथायलायनानै आंगो होननानै नाजावलायनानै हानायनि मोनसे परिबेख फैबाय आरो बेबायदि गोजोन थासारि मोननायखाय बे बोसोरथामाव जों गोबां जौगाथाय खामानि मावनो हादों बेनिखायनो बे गोजोन थासारिखौ लानानै जौगाथाय खामानि मावनो हानाय बेबायदि परिबेख मोननायनि थाखाय बेबायदि मोनसे परिबेख लाबोनायाव जिहेतु भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी बिथां लोगोसे नखर बिखानि मन्त्रि अमित शाह बिथां लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि आशीर्बाद बिथांमोननि नाजानाय हास्थायनाय आरो बिथांमोननि हेफाजाबाव बेबायदि परिबेख मोननायखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो लोगोसे जोंखौ सरकार दानो खाबु होनायखाय जोंनि बिटिआरनि गासै रायजो राजाफोरखौ साबायखर होदों बेनिखायनो दिनै बिथांमोनखौ साबायखर होनाय हिसाबैनो दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकार असम सरकारनि दैदेनगिरि लोगोसे जोंनि रायजो राजाफोरखौ दिनै साबायखर होदों आरो मानोना रायजो राजाफोरा बेबायदि मोनसे गोजोन थासारि लाबोनो हेफाजाब होदों दा बिथांमोना जोंनो भट होनो जोंखौ सरकार दानो खाबु होमोनब्ला हयथ' सिगांनि जिखिनि परिबेख बे सोलाय सोल' जानाय नङामोन सिगांनि पार्टिया सरकार थाफैनायमोनबा हयथ' बै समनि जि परिबेख जातिजों जाति नायनो हालायै बेबायदि परिबेखा थागौमोन बेनिखायनो दिनै बेबायदि परिबेख लाबोनायखायनो अन्तत दिनै गुबुन गुबुन जायगानि सुबुंफ्राबो बिटिआर ओनसोलाव फैनानै बेरायनानै बिनि गोजोन थासारिखौ नुना जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि परिबेखौ जों जाहाथे दैदेनलांबाय थानो हायो बेखौनो जों हास्थायदों साखाथियाव जिहेतु नैबे लकसभा इलेक्सना जानो थांगासिनो बे समाव गोहो दिन्थिलायनाय हाबाफारिया जादों दिनै गोबां जयनिं जानायखौ नुदों इउ पि पि एल राजखान्थि हानजानिफ्रायबो जयन जानायखौ नुदों बे समाव इउ पि पि एल हिसाबै बेसेबां प्रिपारेसन खालामबाय थादों दिनै जों फैगौ जिथु पार्लियामेन्ट इलेक्सन बेनि थाखाय ग्रासरुट लेभेल जों खामानि मावबाय थादों जों थामथिम खालामबाय थादों बबे समस्थियाव बबे पार्टिनि बिथाथि जागोन बेखौ थिग खालामथ'नाय जायाखै खिन्थु जों बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल लोगोसे एजिपि बे मोनब्रै राजखान्थि हान्जाजों जोंनि फैगौ बिसायख'थियाव जाहाथे देरहानो हायो बिनि थासारिखौ जों बानायगासिनो दं आरो बे मोनब्रै राजखान्थि हान्जाजों सावरायलायनानै जों ज' ज'यै खामानि मावनानै बोरैहाय जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो हायो बिनि हाबाफारिखौ जों लागासिनो दिनै जोंनि अपोजिसना बायदिसिना कस्त खालामनानै जोंखौ जोंनिखौ साबसिन देखायनो नाजाखागोन खारन इलेक्सनाव बाहागो लानाय इलेक्सनखौ देरहानाय बायदिसिना स्ट्रेटेजि दानाय गासिबो राजखान्थि हान्जानिनो मोनसे हाबाफारि रावबो राजखान्थि हान्जायानो स्ट्रेटेजि खालामालासिनो थाया बेनिखायनो दिनै अपोजिसन पार्टिया बेखौ खालामगोन खिन्थु थेवबो जों गियाखै जिहेथु रायजो राजा जोंजों दं आरो थांनाय 3 बोसोराव जों जिखिनि खामानि मावदों जिखिनि थासारि लाबोदों बेखौ गोजोननानै गासै हारिनि सुबुंफोरानो बिजेपि एजिपि आरो इउपिपिएलनि जि जथाय नाजानाय बेखौ मदद होबोदों आरो बेखौ जों गियाखै जों ग्रासरुट लेभेलाव जोंनि ग्राउन्ड वार्कखौ खालामगासिनो जों आसा खालामदों फैगौ बिसायख'थियाव जों जोंनि ओनसोलनि जेफोर पार्लियामेन्टारि सिट दं बेखौ जोंनि जथाय नाजानायाव जों साक्सेस जागोन आरोबाव जयनिं जाबावगोन होननानै बे समाव हाग्रामा महिलारिया बे समाव बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बुंबावदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेननो मोजां जायाखै जायनि थाखायनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएलनिफ्राय लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय बिपिएफआव जयनिं जाबाय थादों होनदों आरोबाव जाबावगोन होनना बुंदों बिथाङा बुंनायनि बाथ्रा उल्थायै जों बुंनो हायो जे बिपिएफनिफ्राय 5,000सो सुबुं जोंनि इउपिपिएल जुगदान खालामनो रेडि जाना दं आरो जों बेखौ लागोन जों बे सानैसो सरकारि मोननै मोनथामसो हाबाफारि दं बेखौ फोजोबखांनायनि उनाव जों प्रत्येक समस्थियावनो अन्तत 1000निफ्राय 5000हालागै बिपिएफनि वार्कारफोर जोंनि पार्टियाव जइन जागोन सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि
लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिवेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।